सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 अक्ट'बरनि बिसानाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि आबहावा, उदालगुरिनि निजोम बर'नि गोसो थोनायखौ नोंनो फोरोंबाय, बाक्सानि सबिराम बर'नि उदां अख्रांनि बार, बाक्सानि अम्बिका बसुमतारिनि आं दायो सिमांफोरखौ लाना मुखुब, गुवाहाटीनि पबित्र ब्रह्मनि सुजुनायलो, बाक्सानि रैदोम बर'नि फराय दे जौमोन, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि नेनानै दं आरो मनिराम ब्रह्मनि जायख्लं खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।